कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम 75थि बोसोरारि जथुमा लोगोसे हिराथि मायथाइ फोरबो फालिथाय जि मोनसे 25, 26, 27 डिसेम्बर 2025 बे मायथाइयाव सानथामनि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो नैबे हिराथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै लांहिन आनसलिकनि सिङाव थानाय आनसलिक मन्दिर फटिकजानाव खुंबोदों। दा बिनिनो गिबि हाबाफारि बायदियै जोङो 25 तारिखनि फुंबिलियाव जोङो अखण्ड जयग मोनसे लाखिदों आनसलिकनि थाखाय आरो लोगोसे गुरुदेबनि सावगारियाव जोङो मान होदों। मानोना गुरुदेबा 1905 मायथाइयाव जोंनि गेजेराव बे ब्रह्म धोरोमखौ लाबोना होनायखाय जोङो दिनै जों जिखिनि दावखोनाय ब्रह्म धोरोमखौ जों मिथिनाय जोङो जिखिनि गुरुदेबनि आध्यात्मिक बिथिंखौनो हक जिखिनि जोंनो होलांनाय बिहोमानि सायाव हक गासैखौबो जोङो मोननानै दिनै जोङो गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाखौ गिबियै जोङो मान बावजेनो। बिनि उनाव जोंनि बेलासिनि 2 रिंगा जानाय लोगो लोगो जोङो जोंनि जिल्लानि गासैबो थान्दैफोरनि मोनसे मुं थिसननाय हाबाफारि जायो आरो बेवहाय लोब्बा लानानै जोंनि बेलासिनि 2 बाजियावनो जोंनि लाइमोनफोरनि मोनसे थुनलाइयारि हाबाफारि जाना थाङो। बे थुनलाइयारि हाबाफारियाव मासिगिरि महरै मुस्रि लांगोना ब्रह्मआ दैदेनदोंमोन। बेवहाय जोंनि धोरोमजों बिथिंखौ लानानै जोङो इयुन जेरै लाइमोनफोरनि जि फरायनायनि बेलायाव सांग्रांथि लाबोनाय लोगोसे थुनलाइयारि गासैबो जि जोंनि बिजोंखौ हम आरो जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ हम गासैखौ लोब्बा लानानै जों बेवहाय सरजाबनानै जायगायावनो थानानै खन्थाइ लिरनाय हाबाफारिखौ जोङो होयो। बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोङो जालांदों होननानै सानगोन। मानोना जों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो बुंनो हागोन जे जोङो फैबाय थानाय समाव इयुन जेनेरेसना मोनसे मोजाङै मोजां बिनि जोङो जिखिनि हाबाफारि लादों बेजोंनो मोनसे गोहोम गोलैहैगोनखौ जोङो आसा फारियो। दा नैथि हाबाफारि बायदियै जोङो बेलासिनि 4 बाजियाव जोङो मोनसे जिखिनि बे गोथार मांगलिक जग्यखौ बेखेवगिरि लादोंमोन कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM डक्टर तुलिराम रंहां। नाथाय बिथाङा मोनसे दानि समनि मोनसे दुंहाव थासारिखौ लानानै बिथाङा फैनो हायाखै। बिनिखायनो बिथाङा गावनि जायगायाव MP मुस्रि अमर सिं टिस' गेदेमाखौ जोंनि गेजेराव थिनहरनानै बिथाङा नै जोंनि मांगलिक जग्य बेखेवनाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां बेखेवनानै जाफुंहोलाङो। बिनिखायनो बिथांनो जोङो आफादनि जानानै आङो रोजा रोजा साबायखर जासिनाय थायो। बिनि उनाव जोंनि गावबागाव आफादनि जेरै कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद, कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसाद संसदनि आलादा आलादायै मोनसे थान्दै मेल जिरायो। बे थान्दै मेलाव जोंनि 1 बोसोरनि जिखिनि मावबोनाय बेखिनि प्रतिवेदन मोनसे दाखिल खालामनाय जायो आरो फैबाय थानाय समाव जों बोरैबायदि मावलांगोन जोंनि धोरोमनि बिथिङाव जों बोरै जौगालांगोन बेखिनिखौ जोङो गेबेङै हाउसआव सावरायनाय जायो। दा उननि 26 तारिखनि फुंबिलि समाव जोङो अखण्ड जयग जायो जायखौ जोङो मुलुग सान्थिनि थाखाय मुलुग गोजोननि थाखाय गासिबो जिब जिबिनि मोजांनि थाखाय आबहावा गोजोननि थाखाय गासैखौबो लानानै जोङो मुलुग गोजोननि जग्यहुति होनाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवना होदोंमोन जोंनिनो ब्रह्म धोरोम प्रसाद संसदनि आफादगिरि मुस्रि धीरेन नार्जारि आफाया आरो सामलायदोंमोन लेङाइ आफादगिरि मुस्रि बुदिराम नार्जारि आफाया। दा फारियै मैयानि समाव 26 तारिखआव जोङो शास्त्र बिजिरनाय हाबाफारि जोङो सेथि खोन्दो लादों। बहायबो मोजाङै मोजां शास्त्र बिजिरनाय हाबाफारिया जानानै थाङो। दिनै 3थि हाबाफारि बायदियै जोंनिया धोरोम सान्थौ बिजिरनाय 2थि खोन्दो दङमोन। बहाय जोङो सेन्ट्रेल ब्रह्म धर्म प्रसाद संसदनि लेङाइ गाहाय फोसावगिरि मुस्रि बिरेन बसुमतारी बाबाखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों आरो बिथाङा ब्रह्म तत्व निरुपन आयदानि सायाव मोजाङै गेबेङै बुंथिनानै होयो। जों बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावदों। मानोना बिथांनि बुंनाय जि आध्यात्मिक गियान जोंनो होलांनाय बे जोङो जथेस्थ' जोंनि थाखाय मोजां होननानै आं सानदों। बेखिनि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों एकमात्र जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना जाहाथे ब्रह्म गियानखौ जाहाथे मोननो हाथों, दिब्य गियान जाहाथे जानो हाथों, बयबो धोरोमनि बिथिंखौ मोनसे सांग्रांथि जानो हाथों
बेखौ लानानै जोङो आलासिखौ लाबोनाय जादों। दा जोंनि गेजेराव जोङो बिबान सोलाय सोल'बो जादों। बिबान सोलाय सोल'आव जोंनि ब्रह्म धोरोम आफादाव आफादगिरिया एजिटिस थादों मुस्रि बारेन्द्र कुमार बसुमतारीखौ दोननाय जादों। बिनि उनाव नेहाथारि हिसाबै जोङो गाहाय नेहाथारि हिसाबै मुस्रि बिनन्द बसुमतारीखौ जोङो मोननो हायो। बिनि उनाव जोङो कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि जोङो आफादगिरि महरै जोङो गोदानै मोननो हायो मुस्रि बुद्धिराम नार्जारी आफाखौ। जोङो मैयानि जे 26 तारिखनि फुंबिलिनि समाव अखण्ड जयग जोबनायनि उनाव फिरफिला उरायहोनाय हाबाफारि जायो। बे फिरफिलाखौ गोथार फिरफिलाखौ बिरहोयो कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि बारेन्द्र कुमार बसुमतारीया आरो नैथियाव जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि सावगारियाव मान बावजेनो जोंनि कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनिनो लेङाइ आफादगिरि मुस्रि रमेन्द्र ब्रह्म आफाया। दा हाबाफारि बायदियै जोङो बेखौनो मिजिंथिगोन जोंनि जि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मुलुगनाङैनो मोनसे जोंनि जि ब्रह्म धोरोमनि प्रसार कार्य बे मोनसे आबुङैनो जाहैगोन। लोगोसे इयुन फैबाय थानाय जोलैया बेजोंनो जोंनि धोरोमनि बिथिंखौ मोनसे गोहोम खोलैहोनो हागोन बेखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों। আজি আমার সরু কার্বি আংলং ব্রহ্ম ধর্ম প্রসার পরিচালনা কমিটিয়ে 3 দিনীয়া কার্যসূচী লৈ বছৰিকা অধিৱেশনটো ইয়াত পাতিছোঁ। আমি জগত মংগলৰ কাৰণে আমি অখণ্ড যজ্ঞ দিছোঁ যাতে জগতে শান্তি হওক। জগত শান্তি হ'লে আমাৰো শান্তি হ'ব। ইয়াত আমাৰ বহুত পূজনীয় ভক্ত বা আইসকলে আহিছে আৰু আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটিৰ পৰা আমাৰ প্ৰচাৰক বাবা আহিছে। ধৰ্মৰ বিষয়ে বিশদভাৱে বহলাইভাৱে ৰাইজক বুজাই থৈ গ'ল। আৰু আমাৰ মেইন উদ্দেশ্যই হৈছে আমি বিশ্বৰ শান্তিৰ কাৰণে আমি এই অখণ্ড যজ্ঞ কৰাটো আৰু আমাৰ আজি এই 3 দিনীয়া কাৰ্যসূচী সুচাৰুৰূপে আমাৰ চলি গ'ল আৰু সকলোৱে শান্তিৰে মানে সকলো গুচি গ'ল। তাৰ কাৰণে মই ভগৱানৰ ওচৰত মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ যাতে আমি সদায় শান্তিৰে আমি আহিব পাৰোঁ।